NB प्रडाक्शनजों दिहुनजानाय थुलुंगा बर' सावथुननि महरतखौ बेखेवबाय। बर' सावथुन मुलुगखौ बुहुमनि दरबाराव गोसारहोनाय आरो बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थांखिजों गोदानै थुलुंगा बर' सावथुन दिहुननो थांखि लादों खनन बर'आ। NB प्रडाक्शनजों दिहुननो लानाय पाठशालानि बेथुवा गामिनिफ्राय थुलुंगा बर' सावथुननि महरत सावगारि सेबखांनाय हाबाफारिखौ बेखेवो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि मेन्डेला बिथाङा। मख'नो गोनांदि NB प्रडाक्शनजों दिहुनजानाय थुलुंगा सावथुनाव बिथोनगिरि महरै गणेश बर', सल' लिरगिरि महरै थिजु बर', लोगोसेनो स्क्रिन प्ले महरै रबिन्द्र स्वर्गयारी आरो गाहाय फावखुंगुर महरै सिमां सैनारि, फावखुंग्रि महरै प्रियंका लाहारी, मेन्डेला ब्रह्म, सोमावसार बसुमतारी, निरिबिलि रामसियारि बिथांमोनजों लोगोसेनो गोबां मुंदांखा महरगिरिफ्रा बाहागो लायो। आथिखालनि समाजारि बिथिंखौ नोजोर लाखिनानै दिहुननाय थुलुंगा सावथुनखौ बिटिआरनि दाब दाब जायगाजों लोगोसेनो गुवाहाटीआव शुटिं खालामगोन आरो फैगौ आगस्त दाननि जोबथा खालाराव दिहुनगोन होनना फोरमायथिदों बिथोनगिरि गणेश बर'आ। थारैनो NB प्रडाक्शनजों दिहुनजानो लानाय नैबे थुलुंगा फिल्मखौ आंनि आखाइजों बेखेवनो मोननानै आं थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामगोन बिथाङा जि थांखिखौ लानानै दिनैनि बे फिल्मखौ दिहुननो लादों बिथाङा जाफुंथों। जिखिनि खामायनो लुबैनाय गोसो बेबो जाफुंथों। बिथांनिफ्राय आरो बेल' फिल्मा थाबथायालासिनो बोसोरफ्रोमबो मोनफा मोनफा फिल्म दिहुनलांबाय थानो हाथों आं बेखौसो सिगाङावनो आसा खालामगोन आरो। आं ओरैनो सरासनस्रायै जा स्क्रिप्ट राइटारनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला जायखौ आङो लाफेराखै नेगेटिभ रल बेखौसो आंनो होदों होननानै खोनानो मोन्दों। आं बेखौ दिनैसिम खालामफेराखै। खालामनानै माबायदि मोनो नायगिरि बिथांमोननिफ्राय उनाव कमेन्टखौ लुबैगोन। बेयाव जुदि थोंजोङै आं फारसेनिफ्राय बुंनो गोनां जायोब्ला जोंहा स्ट'रिया जाहैबाय तिजु बर', स्क्रिप्टआ जाहैबाय रबिन्द्र स्वर्गयारी, ओमफ्राय केमेरामेन हिसाबै दङ जोंहा प्रबिन बसुमतारी आरो डाइरेक्टराव दं जोंहा गणेश बर' आरो एक्सनाव दं जोंहा सोमखोर बसुमतारी नार्जारी आरो मेइन हिर'आ जाहैबाय जोंहा नैबे फंबाय सिमां सैनारि आरो हिर'इनाव दं नै जोंहा बिनानाव प्रियंका लाहारी, लोगोसेनो एसिस्टेन्ट हिर' थागोन जोंहा सोमाव बसुमतारी। बिथांमोनखौनो नैबे फिल्मनि मेइन फावखुंग्रि होननानै मिथिनो मोननाय जादों। ओरैबायदि माने समाजाव जेरैबायदि दा सोलिगासिनो जे सेंग्रा सिख्लाफोर कलेज स्टुडेन्टफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांनो हमनागासिनो जोंनि बर' समाजाव बेफोरखौ लानानै सोलिदों। बेफोर रमान्टिक दङ, फाइटिं दङ, स' बिदिनो आरो आं गासैखौथ' बुंनो हानाय नङा। माबे लकेसनाव नोंथांमोना बे शुटिंखौ खालामदों? लकेसना जाबाय जोंना पाठशाला, बेनिफ्राय बरमा, सिमला, बेनिफ्राय लास्ट गुवाहाटी जाहैगोन। बिराद मोजां मोनदों आरो बे आंनि फार्स्ट टाइम एज ए लिड एक्ट्रेस हिसाबै आरो आसा खालामो आं मोजां खालामगोन होननानै। स' आं गावखौनो उइस खालामो जे आं मोजां बे सावथुनाव मोजां खालामथों होननानै केरेक्टारफोरखौ जायखिजाया आर्टिस्ट हिसाबै। नोंथाङा सिगाङाव खालामखांबाय नामा? आं आगोलाव बर' सावथुन खांख्राइ होननाय मोनसे बर' सावथुन आं खालामगासिनो दङ, ओमफ्राय शुटआ कमप्लिट जाथ'वाखै, जागोन। आरो नैबे आंनि सेकेन्ड फिल्म हिसाबै आं माबा बुंनो रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अननाय बा हास्थायनाय नोंथांखौ आसा खालामो? रायजो राजानिफ्राय अननाय नागिरो, सापर्ट खालामथो एज ए निउ एक्ट्रेस हिसाबै। आरो आगोलाव बिदि फिल्म खालामनाय एक्सपिरियेन्स गैया, स' जिखिनि आङो नैबे फिल्मनिफ्राय बुहुत बिदि एक्सपिरियेन्स मोनगोन होनना आसा खालामो आरो सापर्ट खालामथो रायजो राजाफोरा, अनथो, बेनो। गोजोननाय मोननायाथ' बेयाव एसे केरेक्टार हिसाबै होननो थांब्ला एसे आलदा केरेक्टार खालामनो मोनगोन। स' बेनिखायनो आं एक्साइटेड आरो बे फिल्मनि थाखाय। आरो बेनोसै खोथाया। नोंथांनो बेवहाय माबायदि रल होनाय जादों? रला सासे यांस्टारनि माने बेनि स्ट्रागलिं लाइफनि सायाव जागोन आरो एसे रमान्सबो थागोन, थ' बे हिसाबैनो जागोन आरो।